कानेक्ट खालामसै आरोना बे क'डखौ सोना लानोसै उनथिं ओरैहाय आच्छा गिबियावनो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय आङो लोगोफोर न'आव जिअ' फाइबार लगायना लाबाय आङो 20 डेससो जाबाय बेखौ लागायनाया आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ बानायनो आखायाव लानाय जादों लोगोफोर जोंहा मोनसे गोजाम टिभि दङ दे गोजाम टिभियाव आङो कानेक्ट खालामनो हायाखैमोन मानि थाखाय कानेक्ट खालामनो हायाखैमोन नैफोर गैयिनि थाखाय आङो कानेक्ट खालामनो हायाखैमोन दिनैसो सफैदों अनलाइन खालामदोंमोन आं बेखौ बेनिफ्राय नैखौबो बायना लाना फै बेखौथ' मोनखायो जिखिजाया दखानाव बायबानो बेखौहाय मोनो बाट नैखौ आङो अनलाइन खालामनो गोनां जादों HD TV टु AV बेखौ आङो नैबे जिथु सेटअप बक्स बे टिभियाव जिथु कानेक्ट खालामजायो नङा होमबा गोजाम टिभि 15 इयार्ससो जाबाय बे टिभिया जोंहानाव थानाया टिभियाथ' थिगानो दङ दासिमबो जेबो जायाखै बाट नैबे सेटअप बक्सा आरो सेटअप बक्सा बै टिभि गोजाम टिभियाव कानेक्ट जागोन जाया बेखौ आं ट्राइ नायगोन मानो होनना बुङोबा टिभिया डिजिटेल नङा नालाय गोजाम टिभि ओंखायनो बेखिनिखौ नांगौ जादों दायो लानानै फैबाय आङो दायो मोनसे रुमाव फादारमोननि रुमाव थांनानै बेखौ कानेक्ट खालामनो नाजागोन जागोन जाया बेखौ बुंनो हाला आरोना दायो लांदोनि नोंथांमोना दे नायलांबाय था दे गोजाम टिभि जास्ट ट्राइ नायनो फाइबारखौहाय अन खालामना गालांखानोसै जाहाथे बैयाव कानेक्ट जाहैखायो जाहाथे दायो बेयाव कानेक्ट जाहैखायो आं दायो बेखौ अन खालामबाय नै अन जाबाय दायो आं नै टिभिखौ दिन्थिनोसै लोगोफोर टिभिया बेनो दे नै दायो बेखौहाय कानेक्ट खालामनानै नायनोसै आरोना गोजाम टिभिनि नामाथ' मा LG 15 इयार्ससो जाबाय दासिमबो जेबो जायाखै टिभिया बाट आङो इउटुबाव नायनानै फैदो नै गोजाम टिभिजोंनो जिअ' फाइबारखौहाय सेटअप बक्सखौहाय कानेक्ट खालामनो हायो होनना बुंदों नङा होमबा ओंखायनो नैखौ नांगौ जादों बेखौबो अनलाइन खालामबाय क'डखौबो लाबाय दायो आं टिभिखौ सेटिं खालामगोन जागोन जाया गोदान बायस्लायस्लाय बियो टिभिजोंनो एसे नायनो होननानै बेखिनिखौ आं जगार खालामनाय जाबाय दायो टिभिखौ कानेक्ट खालामसै नै दे नायबाय था नोंथांमोना बे जाबाय टिभिनि मेन लाइन थांनाय बेखौ आङो सोनोसै एसे अफ खालामना लाग्रोनांगोन बास बेखौ आङो सोबाय बेनिफ्राय दायो जिअ' फाइबारखौ आं अपेन बख'नोसै बेनिफ्राय बास सेटअप बक्सखौ बख'नोसै बेखौ आङो कानेक्ट खालामना लाग्रोनो दे लोगोफोर बेनि उनाव नायबानो जाबाय खालामबाय थादो क'डखौ आङो बे टिभियावहाय कानेक्ट खालामसै आरोना बे क'डखौ सोना लानोसै उनथिं ओरैहाय आच्छा 15 बोसोरसो जाबायलै बे टिभिया बास बेखौ जिअ' सेटअप बक्सखौहाय आं कानेक्ट खालामनायनो जागोन जाया बास बेखिनिखौ कानेक्ट खालामजोब्बाय बेनिफ्राय मेन लाइननि नैबे तार बेखौ आङो सोनोसै बेवहाय बास सेटआप जाजोब्बाय ओमफ्राय रिमटखौ नांगौ जाखायो बे गोजाम टिभियावहाय बे जाबाय नै सेटअप बक्सनिनो बेनिनोखा बेनिफ्राय बेखौ मेन लाइनाव सोनोसै माथो बास सेटअप बक्सआ जाबाय टिभियासो जायाखै बास गाबबाय दायो नै टिभियाथ' अन जासिगोन बास टिभिया अन जाबाय नै AVआव दायो टिभियाव दङ दायो आं A आरो V आव लांनांगोन बेखौ अन खालामनो थाखाय डाइरेक्ट रिमट नांगौ जाखायोना रिमट नङाबाथ' बेखौ खालामनो हाखाया ओंखायनो AVआव थुनानैसै आं बास दायो मा दंबावो खामानि जाखाबाय माथो अगर शूज में फुल फ्लेक्सिबिलिटी चाहिए तो इन्वेस्टमेंट्स में क्यों नहीं फाइनाली दायो टिभिया अन जाबाय दायो रिमटजों इउटुब नायनो इउटुब जागोन जाया
गोजाम टिभियाव दा इउटुब नायजासिगोन नै फाइनालि इउटुबा अन जाबाय आं दायो जेखिजाया मोनसे नायनो बागुरुम्बा दोहौनिखौ नायनोसै 10,000 से अधिक कलाकारों की अनुशासित और अनुशीलित साधना तथा सामूहिक लय के साथ असम के बोडो समुदाय का पारंपरिक लोक नृत्य बागुरुम्बा अब यहाँ इतिहास रचने जा रहा है। आइए तालियों के साथ इस भव्य प्रस्तुति का स्वागत करें और इस ऐतिहासिक क्षण का साक्षी बने। बागुरुम्बा दोहौ एसे दानना होनां 15 years ni TV बेवहाय दिनै डिजिटेल बायदिनो सेम बेयाव कानेक्ट खालामनानै लानो हाबाय गोजाम टिभियावबो बे जिअ फाइबारखौ दानिया बे टिभिजोंनो फिल्म नायनो हासिगोन आरोना आइ आफामोननि थाखाय बेखौ एसे कानेक्ट खालामनो हाबाय बिथांमोना नायबाय थादोंसै नङा होमबा आंबो न'आव थानाय जाया नालाय ओंखायनो बेखौ सेटिं खालामनानै फाइनालि दायो जाबाय जिअ फाइबारजोंहाय पुरा बेखौ बे इउटुब आरो लोगोसे गोबां नायजोबनो हागोन आरो अल सेट टिभिखौनो बेवहाय नायनो हासिगोन आरोना नेटजों लोगोसे जा लोगोफोर आं नैबे एलजि टिभि बे टिभिया कानेक्ट जागोन जायामोन जिअ फाइबाराहाय सेटअप बक्स कानेक्ट जागोन जायामोन बेखौनो आङो जास्ट नोंथांमोन दिन्थिनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोनाबो बेबायदिनो कानेक्ट खालामनानै लानो हागोन थारैनो बेयो कानेक्ट जायो दे लोगोफोर नैफोर क'डखौ नोंथांमोना बायबानो पुरा कानेक्ट खालामनानै लानो हागोन दे लोगोफोर बाय बाय रावजों